खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि चिरां जिल्ला आइफवालिनि बिमा दैनि सायाव दालां लुबाय थानायखौ थाबैनो लुफुंनो दाबि बेंटल पुलिस आउटपोस्टनि बेन्दोङाव थानाय आइफवालिनि गोबां रायजो राजाफोरा आइ रिभारनि आरसीसी दालां बानायनायखौ अजद दैखांदों। ठिकादार अचिन्त नार्जारिखौ थाबैनो खामानि मावनायनि थाखाय रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो थाबैनो खामानि मावनो खावलायदों। फोरमायनाय बादिब्ला बे खामानिया 18 मासावनो जोबनांगौमोन, नाथाय दासिमहालागै मावफुंजोबनो हायाखै। बे आरसीसी दालांखौ 2018 मायथाइयावनो बानायदोंमोन, नाथाय दिनैसिम 3 बोसोर बारलांबाय। लोगोसे फोरमायबावदों दि 6 मान दैजोंनो बे हालामनि मानसिफोरा बारसोमनांगौ होनना फोरमायदों। दालां गैयैनि जाहोनावनो मानसिनि जिउबो गोमालांबाय होननानै फोरमायथिबावदों। दिनै जोङो बेहाय जथुमनायनि उद्देश्यआ बेनो, जोङो दिनै बेवहाय बे एलेकानि मानसिया पाटाबारि, औगुरि, नांगलबाङा जोङो जेरै जोंबो सा खोला सानजा सोनाब दैजोंहाय बेंखनजानाय बे एरिया। दा बेवहाय जोङो 6 मास जोंहा बन्सित जायो। जों थांनोबो हाया, फैनोबो हाया। जेरै नै फर एग्जाम्पल दाखालि बावैसो नावा गोदोदों आरो नै मैयानि अखानायैसो सासे मानसि थैबावबाय दै बारनो नागिरनायाव। बेबायदि जोंहा बेहाय माने बोसोरफ्रोमबो जाबाय थायो, नाथाय जोंखौ रावबो उद्देश्यबो लाया आरो जोंनि बुंनायफ्राबो सहैया। बेनिखायनो दिनैहाय बे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोसावनो गोसो जादों, जोंहा भाग्यनिया होननानै जों सानदों। आइफवालि बिमा दैयावहाय जोङो मोनसे दालां मोनदों चिरां डिस्ट्रिक्टनि आन्डाराव। दा बेवहाय जोङो खोनानाय मोनदों आरो खोनानो मोनदों आरो मिथिनो मोनदों बेहायनो दे बे दालाङा 18 मासाव कमप्लिट जानांगौमोन होननानै। नाथाय मा 18 मास नोंथांमोना नायनो हागोन, 18 बोसोरब्लाबो बियो जाया, लेहेम जाना दङ। जा कन्ट्राक्टर अचिन्त कन्ट्राक्टरा बेहाय मेनेजारफोरखौ दोनलांदों, नायग्रा इनचार्ज। बिथांमोनाव जों सोङो, बिथांमोना मा होनो, लेबाराखौ मोनालै होनना बुङो। आरो जेब्ला लेबारनाव जोङो सोङो, लेबारा मा होनो, लेबारफ्रा फायसाखौनो मोनालै होनना बुङो। दिनै एसे बावै जागा नोंसोर नाहरनो हागोन, बे जायगायाव बियो बोसोरसेसो हक बे माबा लहानि थिखांनाया। दा बेवहाय मोनसे खुन्थियावनो जुदि बोसोरसेनि बांसिन जायोब्ला बेहाय 22टा खुन्थिया दं। 22 बोसोरनि बारा नांगोन नामा अचिन्त कन्ट्राक्टरा बे आइफवालिनि दलंखौ बानायनो? प्रश्न जादों जोंहा। मानो होनोब्ला बे जायगायाव जोंनि गोबां स्टुडेन्टफोरबो दङ। बेंटलाव थाङो, सोरबाया बहाबा फरायहैयो। लाक्कि होननानै बुङो जोङो बे लकडाउन टाइमावहाय देग्लाय स्टुडेन्टफ्रा फरिखा लिरनो थांनो हायाखै। नङाब्ला जोङो गोबां घटना जायो, स्टुडेन्टफ्रा फरिखाबो लिरनो हाया जायो। जोंनि थांलाय फैलायनो जायगाया बिदि गाज्रिखाय। दा जोंनि गेजेराव गाज्रि मोननाङा मिडियानिफ्रायबो, आं मिडियानि मानसिफोरखौ आं बुङो, जाथाय जायो नाथाय जोंनि गेजेराव मिडियाबो गैया जायो। गाज्रि दामोन मिडियाफोर, बेखौ स्राब बुंनाया मोजां। जोंनि गेजेराव प्रसासननि मानसिबो गैया जायो, सरकारनि मानसियाबो जोंखौ नायनो गैया जायो, इभेन आनाउन्स खालामनो थाखाय थ्रु मिडियानि मानसिफ्राबो जोंनाव गैया जायो। दा बेनिखायनो जोङो बिराद दुखित आरो बेखौनो खावलायदों दानि सरकारखौ, प्रमद बर' सार, चिफ अफ बिटिआर सारा बे अचिन्त कन्ट्राक्टरनि सायाव बे आइफवालिनि दलंखौ लुफुंनायाव तदन्त खालामनो जेन गोख्रैनो खालामो आरो बे आइफवालिनि दलङा जेन गोख्रैनो लुफुंजायो। नोंथांमोना जोङो थिखादारजों जोंलाय मा रायलायनो? सिगांनो आनाउन्स होखाबाय 18 मास। दा 18 मासनि बारा बारलांबायना, आरो बे थिखादारजोंलाय जों बोरै रायलायहैनो? थिखादारा बहाय इनचार्जफोर दोनलाङो, बिसोरनोथ' जोङो खोन्थायो। आरो नोंथांमोना नायनो हागोन 2018-19 बेनिफ्राय बिथांमोना स्टार्ट खालामदों। अब्ला नोंथांमोना बेयाव नायदो, जोंजों रिपर्ट लानानै अचिन्त कन्ट्राक्टरनाव नोंथांमोना सोंहैनो हागोन आरो।